फुंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। दा साराबो एसे बुंहरदो दे। हाय सिख्ला लाफादो दे नांला होमबालाय दे फिसा लोमजाबा नोंसो खाजा गारो खाजा बासिग्राया Samaru. Dia books leh deh, bisa hayu. Lamen kaya nih, mana baru naik. Hijab tangan deh, Mray, jing mak kalam tangan kita. Sting, mana sting? Bijinya shot mau bisa kan? Jauh mana dah usbar deh. Aku nak istilahnya nak. Wow. बिसोर गामि लावा बेनो गद गारसि जों गामि नङालै जों गामिना फिसि एकदम डेभलपआनो गैथ्रा दाबो जों गामि नङालै बिसोर गामियानो बिसोर गामिया ओमफ्राय नों मायाव लादों गुन्दा आंना रला माबायावसो जाम्बा जानायाव आंखौ जाम्बा जानायाव मुगुर रला बडि गबायग्रायाव जाम्बाबाबो नोंना बोरै मोनलाय जाम्बाया फिसा लोमजाबा नोंसो खाजा गारो ओरैबायदि मोजां जायगायानो गोसोलायो फैदो माबायदि मोनदों? मा ओंख्रि जाबामोन? दे मोजां दे खिथादो एक्ट्रिसा नामखौ एसे दानिखौ नों मा जादोंब्रा गथ'फ्रालाय मा जादों? क्लियार सोरबाया? नाजानानै जोंहाय फिलफिलि गारि गाखोनानै अबाव थांनो नागिरदोंमोनलाय? औ मा दखान होनोमोनलाय? देलाय ना मामोनलाय? बुलाय दखान बुलाय दखानाव थांनो नागिरदों नै जों ओमफ्राय नै गावल' जायोब्रा नोगोर जायो बियो बेसेबां लायो बेदरा ओंखारनानै भाराया बेसेबां लायो भाराया 10 थाखाल' 10 थाखालाय दखान सायाव 10 थाखा औ दे होनबालाय दे गाबोन मोनगोन दे 10 थाखा जानांगोन ना भारा लाया 10 थाखा जानांगोन सिख्ला लाफादो ओइ क्रिस्टिना हलाय गुन्दा साइडजों फै साइडजों गुन्दाया नानिना जोब्बाय नामा? जोबबाय आंना जोब्बाय आंनि जागासिनो ना आंनाथ' दाबो जाया बेलासिलायबाय नै जाबाय 3था जाबाय 4था जानोसै ओमफ्राय आंना दाबो जाया फुंनिफ्रायनो मोजां खालामलाय बाबुमोन हाय केमेरामेन दे होनदो दे ओमफ्राय चेनेलखौ फुंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो औ ओमफ्राय
मा खालामबावनांगौ दं होनदो दे बिलाइखौ थुनांगौ ओमफ्राय माथो सेयार खालामनांगौ भिडिअफोरखौ दे थेंक इउ स्क्रिप्टआ साराबो एसे बुंहरदो दे हाय देनां खोन्थादो दे खोन्थादो दे दिनै मोनसे मा होनो आंनि स्क्रिप्ट माने फिल्म शर्ट फिल्म बा शर्ट मुभि आरोना खुसिया सेरनि बिनि शुटिं सोलिगासिनो दं दुखुआ सोरनि ना खुसिया सोरनि जाबाय खुसिया सेरनि दा बिनि एक्सन सोलिगासिनो दं आरो दा एसेनोसै दा अबे जायगायाव लादों दा ओरैनो बुलाय दखान बाजार बुलाय दखान खुंग्रिंआव खुंग्रिं ओमफ्राय नैबे सारा करिय'ग्राफ खालामदों नामा करिय'ग्राफ खालामाखै ओरैनो डिरेक्टरखौ हेफाजाब खालामदों दे मोजां खालाम दे गोरलै बायदि नाजाबावबाय ओमफ्राय देरा आं गाबनोसैदो ना बिनिबो होदो एसे आं गैला ओरै गिला आंना दानो मिटार रानदों बांद्राय बुरजा मोनजाया दे जा एसे जायो ओंखाम उखैदो केमेरामेन ना होदो दे नङाबा मोजां खालामना होनाय नङा दाख्लै बायदि गोसो दे हेक्टर दे मेथाइ बुरजा होबा बांद्राय मोजां खालामनो एक्टर होननामोन रलखौनो मोजांखौनो लानो रोङा माथो थाबथावखौनो सैमासो आं बिदिबा रागा जोङो ओमफ्राय नै गारियानो जाखाया ओरैनो सेरहा गोजा बिदिनो थाबाय आरो बिसोरो दामानो जाला बोरैबा जाबाय हाय ब्लग खालामदों ने आंबो ब्लग नानिना सिनला बांलाय सरि चेनेल नानि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार खालाम फुलुं नार्जारि अफिसियेल दनिसरि बसुमतारी बिटिवाइ ने नायग्राफ्रा आयौ ज' थार माथो नोगोर मानसि नायदों नानिया ब्लग खालामगासिनो बुन्दाफोरनि जागासिनो दङ बुन्दाफोरनि साल्थि मोनो बैखौ नायनायावनो था एक्ट्रिसखौ नायबाय था नोङो ओंखारदो डाइरेक्टरा केमेरामेनखौसो थाफानांगौथ' हावाय भिडिअ खालामनाय ने सोलाय मा गामि मोनलाय बे सिदागुरि दाखिनगावखौनो होन दाखिनगाव दामिने Patar.
जोब्बाय बारनै मोनाथारबायबो ओमफ्राय दसे लानानै थांनोसै ओइ बे गिदिं खननांगौरा आवगाय लेंग्रा हाय गाइस लेंग्रा बाहाय खारना माबायदि मोनदों खाल्ला मेंजोब्बाय मेंजोब्बाय एक्ट्रिस जानानै मेंनो मोनामोनथ' खस्थ' मोनबाय एक्ट्रिसा खस्थ' मोनखायो एसे मोननाया बिदिखौ इक' साननाङा दे थांसिगोन